खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 19 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामाथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांखिनि बिथांखि थानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। खरसाया गोबां जागोन। सोलोंथायारि हाबाफारिफोराव हेंथा जानो हागौ। फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोर फैगोन। आयआ बांगोन। वृष राशि, नोंथाङा नोंथांनि सावस्रियाव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। खामानि मावथायाव सोलोंथाइनि इसारा दं। सोलोंथायारि हाबाफोरनि सोमोन्दै सांग्रां था मानोना हेंथा सोमजिनो हागौ। फालांगिनि थासारिया साबसिन जागोन। मिथुन राशि, आरिमु एबा देंखोनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। न' आरो नखराव धोरोमारि हाबाफोरनि खरसाया बांनो हागौ। फालांगियाव सोलायनाय जानो हागौ। मोनसे फालांगियारि थांखिया सासे लोगोनिफ्राय फैनो हागौ। आयआ बांगोन। कर्कट राशि, नोंथांनि साख्रियाव गुबुन हादोराव दावबायनायनि खाबुफोर फैनो हागौ। नोंथाङा मावख'गिरिनिफ्राय मदद मोनगोन। जि-जोम आरो गारिनि सामलायनायनि खरसाया बांनो हागौ। नोंथाङा सोलोंथायारि हाबाफारियाव मोजां फिथाय मोनगोन। आय बांगोन। सिंह राशि, साख्रि सोलायनायनि इसारा दं। खामानिनि जायगाया बांनो हागौ। नखरारि हेफाजाब थागोन। आयआ बांगोन। नोंथाङा सोलोंथायारि खामानिनि थाखाय गुबुन जायगायाव थांनो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। कन्या राशि, फालांगियाव जौगानाय फैगोन। मुलाम्फानि खाबुफोर सोमजिगोन। नाथाय बेवहाय बांसिन गोख्रैथिबो फैगोन। साख्रियाव खामानिनि जायगायाव सोलायनायनि इसारा दं। माखासे गोब्राबथिफोरबो नुजाथिनो हागौ। नोंथाङा दावबायनायाव थांनो हागौ। तुला राशि, जुलिनि सुखुआ बांगोन। लिरनाय बायदि मेलेमारि हाबानि गेजेरजों आयनि फुंखाफोर सोमजिनाय जागोन। फालांगिनि थासारिया साबसिन जागोन। राङारि हेफाजाबा बिदा-फंबायनिफ्राय फैनो हागौ। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोजौसिन मावख'गिरिनिफ्राय मदद मोनगोन। वृश्चिक राशि, मासि जौगानायजों लोगोसे साख्रि सोलायनायनि इसारा दं। गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियारि थासारिया साबसिन जागोन। आय बांगोन। धनु राशि, फालांगियाव मोजां फिथाय मिजिंथिनो हायो। सिरि था। नाङै रागा आरो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। सुथुरनिफ्राय सांग्रां जा। गोजौसिन मावख'गिरिनिफ्राय खामानियाव हेफाजाब मोनगोन। नाथाय खामानिनि जायगायाव गोब्राब जानो हागौ। मकर राशि, फालांगियाव सोलायनायनि इसारा दं। नोंथाङा गुबुन जायगायाव थांनो हागौ। माखासे जागायजेननाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखरारि सावस्रिखौ जोथोन ला। कुम्भ राशि, साख्रियाव सोलायनायनि इसारा दं। नोंथाङा मोनसे गोजौ मासि मोननो हागौ। नाथाय नखरनिफ्राय गोजानाव गुबुन जायगायाव थांनांनो हागौ। बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। थांना थानायनि थासारिया गुलाय-गुजाय जागोन। मीन राशि, साख्रियाव मासि जौगानायनि इसारा दं। नोंथाङा मान आरो मान मोनगोन। खामानिनि जायगाया गोसारगोन। नाथाय नोंथाङा नखरनिफ्राय गोजानाव गुबुन जायगायाव थांनांनो हागौ। सोलोंथायारि नाजानाया मोजां फिथाय होगोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांथों होनना आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।